बेबायदि आरो बुस्थुआलाय माथो जाबोदोंमोन जानाया जानाय लोंनायबो जादोंमोन आरोना खिलाय गोबालाय जादोंमोन खिलाय गोबालाय बेनिफ्रायनो इदि जानानै आरो खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद मोनसे दुखुनांथाव आपडेट लानानै फैदों तो गासै 10 जन बर' सेंग्राफोर गुजरातआव मोनसे कम्पानियाव खामानि मावनो थांदोंमोन दा खामानि मावनो थांनायाव सोरबा सुथुरा जानाय आदाराव ओंखामाव सिरि सिरि केमिकेल होखुमादों आरो बेखौ जानानै खिलाय गोबालाय जानानै पुरा सिरियास जानानै दङ तो 10 जननि गेजेराव माखासेया मोजां जाबाय एसे मोजां जाबाय आरो सानैया दासिमबो सिरियास ओरैबायदि सिरियास अबस्था गैया जानो हाया लोंनो हाया रायज्लायनो हाया जिरायनो हाया दा बेबायदि अबस्था जानानै दङ दा बिनि थाखाय गोबां अनसुंथाय आरो गोबां हेफाजाब नांगौ जादों दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायजोब ओरैबायदि दुखु गोनां आं नोंथांमोननो गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायगोन आरो बबे जायगानि बबे गामिनि आं नोंथांमोननो बेखौबो फोरमायजोबगोन नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां तो लोगोफोर नैबे जाथायखौ खोनानानै ओरैबायदि दुखु मोनदों ओरैबायदि गोसोआव गोजोननाय गैया जाय दा सासे सेंग्राया ओरैबायदि सिरियास जादों बे आंनिनो न'खरनि मानसि जायो दा बिसोरो गुजरातआव खामानि मावनो थाखाय गासै 10 जन सेंग्राफोर थांदोंमोन गासै लोगोफोर ज' जानानै गुजरातनि मोनसे लहा कम्पानियाव बिथांमोना हाउसकीपिं खामानि मावदोंमोन हरखाबैनो सोरबा दुश्मन मानसिया सुथुर मानसिया जानाय आदाराव ओंखामाव गाज्रि केमिकेल होखुमादों गाज्रि केमिकेल होखुमानायनि उनाव जाखांनायनि उनावनो खिलाय गोबालाय गासैबो 10 जन लोगोफोरनि गेजेराव गासैबो जाजोबदों गासै 10 जन बर' सेंग्राफोर दंमोन 10 जनाबो जाजोबदों आरो बिनि 10 जननि गेजेराव माखासे 8 जना मुलि जानानै बिजि लानानै एसे मोजां अबस्था जाबाय नाथाय सानैया ओरैबायदि सिरियास आरो नैबे सावगारियाव होदों आं नैबेयो हाबा जानाय हाबाबो जाबाय बियो गथ' सासे गोरलै दङ उन्दै थाबायहांनाय माथो रोंहांनाय आरो हिनजावसा गथ' न'खराव ओरैबायदि अबस्था गाज्रि न'खराव जेबो गैया रां खावरिनि थाखाय ओरैबायदि आंखाल दा न'खर सुफुंनो थाखाय आरो न'खराव गोबां दाहार दुहार दङ बेफोरखौ मारिनो होननानै बेराम आजार नायनायाव दाहार जानायफोरखौ मारिनो होननानै बिथाङा खामानि मावनो थांदोंमोन नाथाय बेबायदि ओरैबायदि अबस्था नायदो साननानै नायदो बाहेरायाव खामानि मावनो थाङोब्लाबो माबायदि सुथुरनि गेजेराव नारा नाथा जाहैनो गोनां जायो जोंनि माखासे बर' सेंग्राफ्रा तो जाय जायगायाव बिसोरो दा दङ आरो बै मोनसे हस्पिटालाव बिथांमोना भर्ति जादों बिसोरनि गेजेराव आं एसे खबर लाहरदोंमोन बिथांमोना मा फोरमायदों आं ससे नोंथांमोननो कल रेकर्डखौ होगोन नोंथांमोना खोनासं अक्सिजेन थाखाय माने आं मोनालै अक्सिजेन लाबासो आं मोनो मेङो माने अक्सिजेन ओमफ्राय माने हासुआ न हासुआ बेबायदि आरो जानाय बुस्थुआलाय माथो जाबोदोंमोन जानाया जानाय लोंनायबो जादोंमोन आरोना खिलाय गोबालाय जादोंमोन खिलाय गोबालाय बेनिफ्रायनो इदि जानानै आरो ओमफ्राय फट'फोर साफायना हरनाय बे माबादि फट'आलाय दङ गगा मोननाय गुजुनाय आरो खर' सानायजों जाखांनानै दानो सप्तासे गासै बर'फोर गोजा आरो बर'फोर गोजा ओमफ्राय जानाया साबैसे जाथारखो बे हारसिं जाखो ना गासैबो जाखो ओरैबायदि सिरियास जाथारनाया माने सानै ओमफ्राय जाफंबायाबो जादोंमोन जानाया बेना बोरैबा मुलि खाथिलांबाय आंबो जादोंमोन जानायालाय खिलाय मालायनो आंनाबो बिदिनो मुलि जाग्रोमोन आं मुलि जाबायना बेयावनो आंनाबो एसे दानसिनलांबाय आंनाबो ओमफ्राय दा आरो नै दा गगा मोननाय गुजुनाय आरो खर' सानायजों जाखांनानै दानो सप्तासे जाबाय दासिमबो हामाखै
पेसेन्टसो नायनो ना आंसो गावनि देहाखौ नायनो जागासिनो दा उपाय गैया दा नायाबाबो आं खबरानो गैयामोन आंबो टेस्ट लानानैबो एकदम खामानिखौ मावगासिनो उपाय थारैनो खोनाबाय नोंथांमोना ओरैबायदि माने दुखुनांथाव दा गुबुन जायगायाव थांदों बिराद गोजान जायगा गुजरात सानसेयाव मोनहैया साननैयाव मोनहैया ट्रेनजों थाङोब्लाथ' दा मैया हरनि गेजेराव न'खरनिफ्राय मानसि थांदों सहैथ'वाखै दा मा आपडेट मोनासै दा बेखायनो नोंथांमोना बेसेबां हायो सापर्ट खालाम बिसोरखौ फाहामथायनो थाखाय गोबां रांनि आंखाल जादों गोबां रां नांगौ जादों आरो मोनसे बेंगलर हस्पिटालाव बिथांमोनखौ लांनो नागिरदोंमोन नाथाय बेंगलर हस्पिटालाव बिनिफ्राय लांनायानो गुजरातनिफ्राय लांनायानो एम्बुलेन्सआव 1 लाख थाखानि नांगौ जादों एम्बुलेन्स भारायानो 1 लाख बिदों आरो हस्पिटालावथ' 7 लाख नामा नांगौनो 7 लाख थाखा बिखादों दा बेफोरबायदि अबस्था ओरैबायदि दुखुनांथाव अबस्था अब्ला नायदो दा बेखायनो नोंथांमोना सापर्ट खालाम आं नोंथांमोना नैबे स्क्रिनाव QR क'ड होगोन नोंथांमोना जे हायो थाइसे थाइनै अनसुंथाइ हर जाहाथे जोंनि बर'नि फिसा मोजां जाथों मोजां देहाजों संसार जानो हाथों गासैनिबो जिबनाव बेफोरबायदि जायो दा न'खरनिफ्रा गाबगु खुबु खावलायगासिनो बहा मोनगोन सोर हेफाजाब होगोन दा बेखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम गोबां दुखु मोनदों आरोना ओमफ्राय जायगाया जादों जाय सेंग्राफ्रा दा बेफोरबायदि जाहैदों बिसोरो सेंग्राफ्रा जाहैबाय सनितपुर जिल्लानि मिसामारिनि साहा कालामाटी ओनसोलनि दे कालामाटी हास्थायफारा गामिनि जाय सेंग्राफ्रा बेफोरबायदि जादों सनितपुर जिल्ला डिस्ट्रिक्टआ सनितपुर आरो मिसामारि साहा कालामाटी गामिया जादों हास्थायफारा गामि थारैनो जोबोद दुखुनांथाव नोंथांमोना बेखायनो बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बिनि सायाव सोरबाफोर नुसनोब्ला अनखांनाय दङब्ला बिथांमोना हेफाजाब होदों गोबां सापर्टनि गोनां जादों दा न'आव लाबोफिननो आरो फाहामथाय खालामनो थाखाय मा राहा लागोन दा नागिरब्लाबो मोनाखै आरो उपायखौनो मोनाखै दा बेफोरबायदि अबस्था जानानै दङ थ' लोगोफोर आं बिनि आपडेटखौ आं नोंथांमोननो नेक्स्ट होगोन आरो बिथांमोनखौ दा न'आव लाबोनो थाखाय मानसिफोर थांदों दा मा अबस्थायाव जाफैगोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन क्लियारलि आं थांगोन बे जायगायाव नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों गासैबो क्लियार खालामगोन दा बेखायनो नोंथांमोना जे हायो सापर्ट खालाम आं स्क्रिनाव QR क'ड होदों नोंथांमोना अनसुंथाइ हाजासे हायो नोंथांमोननि अननायजों बर' फिसा हिसाबै नोंथांमोना सापर्ट खालामनो नाजादो दा लोगोफोर बेनोसै नोंथांमोननि गेजेराव मोनसे दुखुनांथाव आपडेट होबाय